जोंनि जुक्तियाव जों जेनब्ला जों जेनगोन बे PIL केस होनायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानांगौ मा खालामनो सोरनिबा मुसुखा सावनानै बर' जाथि माबा लाब जायोब्ला बड'लेण्ड रायजोखौ मोनोब्ला बड'लेण्ड ओनसोलाव आलो गोजोन थासारि सोमजियोब्ला सावबाय था 100 टाइम लाख टाइम प्रमद बर' बिथां दिपेन बर' बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों बिसोर जुदि गोसोनि बोलो दंबा हिम्मत दंब्ला डिबेट नांनो फैथों बड'लेण्डखौ जोंसो दादों प्रमद बर' दायाखै दिपेन बर' दायाखै बै समाव एबसुआव जायफोर लिडारशिप होदों एबसुनि आइ आफा रायजो राजाफोर 6 बोसोरनि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैथां जायफ्रा जिउ दान होलांदों जेल जादों जिनाहारि खालामजादों बे लाख लाख आइ आफा रायजोफोरनि कन्ट्रिबिउसन सुप्रिम सेक्रिफाइसआव 93 फार्स्ट बड'लेण्ड अट'न'मिक काउन्सिल जादों दिनै जुदि 1000 बा 1200 खानसो जुदि गामि दानजायोब्ला बे आथिखालनि BTDनिफ्राय मा सिक्स थाबावगोन बियो नर्थ इस्टार्न रिजनाव गासै 10टा अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं आइ आफा रायजो दिनै रावनिबो अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बाउन्डारिखौ दानाखै रावनिबो पावार एन्ड फांसन डिग्रिखौ दानाखै साबजेक्टखौ दानाखै बेखायनो राहा मोनथारो जोङो जे PIL होनायनि गेजेरजों BTDनि हाबखानाय बाउन्डारिफोर गामिफोरखौ हाफोरखौ बासायनो थाखाय मोनखानाय जितु अट'न'मि पावार एन्ड फांसन मोनखानाय जे लाइन डिपार्टमेन्ट बेफोरखौ बासायनो थाखायसो जोङो गुवाहाटी हाइकर्टनि मदद लानो जों PIL केस होनो गोनां जादों आइफोर आफाफोर दुखुथिया सनितपुर जिल्लानि बर' बिदा फंबायफोर दुखुआव गोग्लैनाय बिश्वनाथ जिल्लानि बर' बिदा फंबायफोर आन्दिबोदे लखिमपुर जिल्लानि बर' बिदा फंबायफोर सौदिया साब डिभिजनाव थानाय बर' बिदा फंबाय ट्राइबेल बिदा फंबाय देउरि सिउरि दं बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोननि ओनसोल गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनायाव जोंहा खुनु आपत्ति गैया नांलाय खमलायनि गेजेरजों खुनु मोनसे जातिनि इसु बा जेंना खावलायनायाव नुजाफैनो हानाय मुगानि थान्दै आरो बड'सा चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय थान्दै नोंथांमोननि सिगाङाव आं बरायना लाहोबाय आं दिनै माखासे बाथ्राफोरखौ रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय नोंथांमोनखौ आं लिंहरदों बे बाथ्राफ्रानो जाबाय थांनाय आथिखालनि मार्च दाननि 17 अक्ट' खालार खालि गुवाहाटी हाइकर्टआव BTD आरो BTCनि बाउन्डारि बिनि हा हु बिनि पावार्स एन्ड फांसन बिनि अलरेडि ट्रेन्सफार खालामनाय साबजेक्टफोरखौ रैखा खालामनायनि थांखिखौ सिगाङाव दोननानै थांनाय 2021नि डिसेम्बर दाननि गेजेराव गुवाहाटी हाइकर्टआव जों मोनसे PIL होदोंमोन आरो बे PILआ थांनाय मार्च दाननि 17 अक्ट'आव अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनि बेन्चजों बे आजावजाबाय दा बेनि सोमोन्दैनो माखासे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों आरोबाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद UPP लिडार प्रमद बर' आरो बिसोरनि माखासे गोसो गेसावनि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा जोंनि बे PIL होनायनि बेरेखायै जोंनि आइ आफा रायजो राजा आरो जोंनि PILआव सिगनेचार होग्रा गुबुन गुबुन सिगनेटारिसफोरखौ मिसलिड खालामनानै सिगिसग' खालामनानै जोंनि एस ए हल बर' ससाइटिफोरनो मिसलिड खालामनो लामा आन्दायहोनो बिथांमोना नाजादों दा बिनि गेजेराव सुरेश चन्द्र बसुमतारी होननाय सासे गावबुरामोन बियो आलुपारा पार्ट 1 गामिनि गावबुरा थिपकाय फरजरा साब डिभिजन बिथाङाबो जोंनो जोंनि PIL केस होनायाव सहि हरदोंमोन बिथांखौ न'आव थांनानै एबसुनि माखासे मानसिफ्रा सिकित्साखौ सम्भब खालामदों उल्था उल्था खोथा बुंहोदों माने BTDनिफ्राय BTRनिफ्राय गामि दानख' होनायनिसो केस होनायाव सहि लायदों होननानै बुंदों आरोखि जाय बाथ्राया एखेबारे 100% मिसा खोथा आरोखि नंखायथार
बेनि उनाव बिजय बसुमतारी होननाय सासे गावबुरा दङ बेयो खोला क'क्राझारनि बामोनगाव पार्ट 4 नि गावबुरा बिथाङा बर'नि नामा होनो थेंख्लांगुरि लोगोसे बंकिम प्रसाद बसुमतारी बिथाङा बामोनगाव पार्ट 1 भाटिपारा गामिनि गावबुरा आरो सासे दङ सुबल मुसाहारि बियो गसाइगाव ओनसोलनि तुलसिबिल गामिनि गावबुरा बेजों लोगोसे सिडली ओनसोलनि दांथल सेरनि सिमलागुरि गामिनि बिजय बसुमतारी बिथाङाबो गावबुरा आरो बेनिफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि आफादगिरि बिथां हरिचर ब्रह्म आरो लोगोसेबाव ककिराग्रामनि जिङाव थानाय कारिदास सानला पार्ट 1 नि सासे गावबुरा फातेन्द्र ब्रह्म बे बिथांमोनखौ एबसुनि माखासे मावथिफ्रा थांनानै टेलिफनजोंबो सिगिहरदों आरो जायगायावबो थांनानै सिगिजोबो खालामनानै इउटुब चेनेलनि मानसि लांनानै गासिबो उल्था उल्था गाज्रि गाज्रि खोथा मिसलिडिं खोथा इन्टारभिउ लादों बेखौ जोङो गोख्रों रावजों निन्दा होयो स्ट्रंलि कन्डेम होयो जोंनि पिएल होनायनि जुक्तियाव जुदि जों देरहायोब्ला जों देरहागोन जोंनि जुक्तियाव जों जेनब्ला जों जेनगोन बे पिएल केस होनायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानांगौ मा खालामनो जोंनि मुसुखाखौथ' सावजोब्बायानो सोरनिबा मुसुखा सावनानै बर' जाथि माबा लाब जायोब्ला बड'लेण्ड रायजोखौ मोनोब्ला बड'लेण्ड ओनसोलाव आलो गोजोन थासारि सोमजियोब्ला सावबाय था 100 टाइम लाख टाइम माबा बेनिफ्राय जागोन जोंहा नांलायनो गोसो गैया खमलायनो गोसो गैया दुंहाव थासारि बारहावा जों सोमजिनो गोसो गैया बेखायनो आङो प्रमद बर' बिथां दिपेन बर' बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों बिसोर जुदि गोसोनि बोलो दंबा हिम्मत दंब्ला डिबेट नांनो फैथों आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ बिसोरो असे बाथ्राखौ बुंनानै होदों आरो दिनै बे समनि गेजेराव आङो दुखुथिया सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि दुखुथिया बर' फिसाफोरनिसिम आं मोनसे खावलायनो लुबैदों बिथांमोनखौ मिसलिड ट्राइ खालामदों नाजादों बिसोरो जोंलायनो बिटिआर एबा बड'लेण्डआव सानजाहा सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि आरो आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बर' गामिफोरखौ सोनाङा हाबनो मोननाङा होननानैसो केस होदों होननानै उल्था उल्था फोसावगासिनो दं जाय बाथ्रा 100% नंखाय फल्स प्रपागेन्डा थांनाय 2021 मायथाइनि 25 जानुवारियाव जोङो बै समनि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन बिथाङा रुंसारि जालांबाय पि भार्मा बिथांखौ लोगो हमनानै जोङो बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव संकष्ट सदियासिम फार्स्टनि दैमानिफ्राय जे आद्रा सानजा ओनसोलनि गामिफोर दङ आप टु सदियासिम बिश्वनाथ जिल्लानि सनितपुर जिल्लानि आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि आरो सदिया साब डिभिजननि बर' गामि ट्राइबेल गामि हाग्रा बंग्रा दैमा दैसा हाजो हालाखौ थिसनजोबनांगौ सोसनजोबनांगौ होननानैसो जों दाबि दैखांनानै मेम'रेन्डाम होदों बेखायनो आं गुरै खावलायनो लुबैदों सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि आरो आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरखौ जाहाथे प्रमद बर' मोननि दिपेन बर' मोननै उर्खाव गोरा ब्रह्ममोननि गोविन्द बसुमतारी मोननै गावसिनि अगेन राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जि मिसलिडिं प्रपागेन्डा खालामगासिनो दं बेजों जाहाथे मिसलिड दाजाथों इमसनजों थांनानै जेबो लाब गैया आइफोराबो जोङो डेफिनेटलि सानसेब्लासो देरहागोन आरो बे जों होनाय पिएल केसआव डेफिनेटलि जोंहा देरहागोन जोंहा बिश्वास सुप्रिम कर्टसिमबो जों थांदोंमोन सुप्रिम कर्टनि जाय बेन्चनि जाय जाजनि आन्दाराव गोलैदोंमोन बे अनारेबल कनसार्न जाजआ जोंनि सिनियर काउन्सिल एडभकेटखौ बिथाङा एडभाइस होदों
बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव थांग्रोआ हसिया बावमान फैग्रो अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआव नोंथांमोना थांग्रो बेवहाय पिआइल हैग्रो जुदि गुवाहाटी हाइकर्टआव जुदि जास्टिस मोनाब्ला नोंथांमोना दिल्लीनि सुप्रिम कर्टआव फैफिननो हागोन दा बे हिसाबै जोंनि एडभकेट साथामा सासेया जाबाय सिनियर मोस्ट गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट कमल नयन चौधरी सुप्रिम कर्टनि सासे उकिल मनज गस्वामी गुवाहाटी हाइकर्टनि सासे जुनियर एडभकेट बिथां राणा सिंहा बिथांमोना प्लिड खालाम दाख्लै 17 मार्च खालि जोंनि केसा 1 नम्बरावनो गाखोदोंमोन आरो गाखोदों गुवाहाटी हाइकर्टनि अनारेबल चिफ जास्टिसनि बेन्चआवनो जोंनि केसा गाखोदों जोंनि एडभकेट कमल नयन चौधरीया ओरैबायदि रावजों बिथाङा प्लिड खालामदों जे बर'फोरनो उदांस्रिनि उनाव हाजोनि ट्राइबेलफोरनो 6 सेड्युलनि आन्दाराव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल होनाय जादोंमोन नाथाय आसामनि प्लेन ट्राइबेल बर'फोरनो होनाय जायाखै 1993 आव फार्स्ट एकर्ड जादों स्टेट एक्टनि आन्दाराव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल होनाय जादोंमोन बेनि उनाव बिएलटिफ्रा सशस्त्र संग्राम आर्म्स स्ट्रागल खालामदों 2003 आव गोदान मोनसे एकर्ड जादों आरो बे एकर्ड गोदाननि रिजाल्ट हिसाबै भारत संबिधाननि 6थि शेड्युल 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो प्लेन ट्राइबेल एरियायावबो बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट नामजों मोनसे अट'नमास सेल्फ एडमिनिस्ट्रेटेड मोनसे पलिटिकेल एन्टिटी गायसंना होदों आरो बे बिटिडिखौ सालायनो थाखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नामनि मोनसे सेल्फ एडमिनिस्ट्रेटिभ मेकानिजम दानानै होदोंमोन मेक्सिमाम अट'नमि होनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव गुबुन फारसेथिं 2020 नि 27 जानुवारि कुनु बर' आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ बिश्वासाव लाखियाजासेनो रावजोंबो सावराया हसियाजासेनो बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' इउबिफोरनि माखासे लिडारफोर एनडिबिनि मोनब्रै फेक्सन लिडारफोरनो एकर्डनि ड्राफ्टआव मा लिरदों मा लिराखै दिन्थिया हसिया मेगन मिसिबनानैनो सहि होनांनो रोखोम आन्डार कम्पालसन डिक्टेसनाव खोख्लैनानै गोदान एकर्ड खालामदोंमोन बेनि जाहोनाव मा जाबाय एकर्डखौ खालामबायसो हय बिटिआर कनसेप्ट होननानै खिन्थु खुनु संबिधान एमेन्डमेन्ट खालामाखै उनाव बिटिडि आरो बिटिसिनो होनाय पावार एन्ड फांसन साबजेक्टफोर अट'नमि आरो बेनिफ्राय डिपार्टमेन्ट आरो बाउन्डारि बेखौ एक्जिकिउटिभ अर्डारजोंनो आथिखालनि गभर्नमेन्टआ लांफिननो नागिरनाया बिराद दुखुनांथाव जादों होननानै जोंनि एडभकेटआ फिल खालामदों बेखायनो माय लर्ड बिथांमोननि केसखौ आजाव होननानै बुंदों बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांदोंमोन खिन्थु अनारेबल सुप्रिम कर्टनि कनसार्न बेन्चनि कनसार्न जाजआ एडभाइजारि जोंनि सिनियर काउन्सिल बिथांमोन काउन्सिलखौ बुंदों जे गुवाहाटी हाइकर्टखौ एप्रच खालामग्रो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जास्टिस जुदि मोनाब्ला सुप्रिम कर्टआव नोंथांमोना फैफिननो हागोन होनना बुंनायखाय दिनै जों फैदों होननानै कमल नयन चौधरीया एडभकेसि खालामनायाव अल अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस मोनसे सेन्टेन्सजों कमेन्ट होदों देन इट इज ए भेरि इन्टारेस्टिं केस आई हेव एक्सेप्टेड द पिआइ लोगो लोगो आसाम गभर्नमेन्टनि एडभकेट जेनेरेल दंमोन बेवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिनि जानानै एडिशनेल सलिसिटर जेनेरेल दंमोन बिटिसि गभर्नमेन्टनि सानै एडभकेट दंमोन बिथांमोननो मोनसे अर्डार होदों जे सप्ता खुंब्रैनि गेजेराव गभर्नमेन्टनि खैफियतखौ गुवाहाटी हाइकर्टआव दाखिल खालामनांगौ आरो फैगौ मे दाननि 9 अक्ट' खालि सेकेन्ड डेट होबाय दा बेखौ लानानै दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि थिननायावनो सम्भब थुनज्लायनायावनो प्रमद बर' उर्खाव गोरोब ब्रह्मनि थुनज्लायनायावनो सम्भब माखासे खर' गोथांजों खामानि मावग्रा एबसुनि माखासे लिडार मावथिफोर इउपिनि माखासे लिडार मावथिफ्रा जोंनि मुसुलफ्रा बानायनानै जायगा जायगा सावलाजोबदों गाज्रि गाज्रि स्लें लेंगुवेजजों जायखौ मानसिनि खोमायाबो खोनासंथावा मानसिनि खुगाजों जायफोरखौ मख'थावा बे रोखोम रावजों जों बायदि मानसिखौ असनमान खालामदों बड'लेण्डखौ जोंसो दादों
प्रमद बर' दायाखै दिपेन बर' दायाखै बै समाव एबसुआव जायफोर लिडारशिप होदों एबसुनि आइ आफा रायजो राजाफोर 6 बोसोरनि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैथां जायफ्रा जिउ दान होलांदों जेल जादों जिनाहारि खालामजादों बे लाख लाख आइ आफा रायजोफोरनि कन्ट्रिबिउसन सुप्रिम सेक्रिफाइसआव 93 फार्स्ट बड'लेण्ड अट'न'मिक काउन्सिल जादों बेयो 10 बोसोरनि उनाव प्रमोशन जादों आपग्रेड जादों बिटिसिआव बिएलटिनि कन्ट्रिबिउसन दं आइ आफानि कन्ट्रिबिउसन दं प्रमद बर'हा मा सेक्रिफाइस दं मा कन्ट्रिबिउसन दं बे दिपेन बर'हा मा कन्ट्रिबिउसन दं गबिन्द बर' मोना बै समाव एनडिपिनि लिडार जानानै पिडिएफ पार्टि दानायाव पेट्रनेज होदोंमोन पिडिएफ पार्टिया बिएससिखौ सालायदोंमोन गणेश नार्जारिखौ चिफ बानायनानै 523 खान गामि हाबखानायफोरखौ दानदों बिसोरनो लासिं सिं आरो दिनै जिखिनि बिटिएडिआव गामि हाबबावबाय टटेल 3079 गामि बे 3079 गामिखौ आरो दानबाव होनायनिसो बिसोर बिराद गभर्नमेन्टनि षड़यन्त्रआव खैसोराव हाबफादों लासिं सिं एकरा खालामबाय दे बिटिएडिआव जेसेबां गामि हाबखाबा बेखौ दाननो मोना होननांगौमोन जेसेबां बिटिसिनो पावार एन्ड फांसन साबजेक्ट अट'नमि होबाय बाउन्डारि होबाय साबजेक्ट होबाय बेखौ दाननो मोनासो होननांगौमोन फार्स्टनै दैमानि सानजाहा फार्स्टनै दैमानिफोरजों सौदियासिम सोनो थाखायसो बे एकराव बिसोर सोनो हानांगौमोन नाथाय बिसोर टटेलि फेल जादों बे बिटिआर एकर्डनि जिथु एमअएस बे एमअएसआव गावसोर मा मा गामिखौ बिदों बिनि लिस्टफोरखौ बुंनो एनेक्साराव सोनो हायाखै गोदो बिएलटिआ बिटिएडिनि बाउन्डारिनि लिस्टखौ सोदों एनेक्सार नाम्बारावनो सोदों 3079 भिलेजखौ एनेक्सार नाम्बार 2 सोदों 95 भिलेजखौ बिसोरनो रोखा फोरमान दङ माबा दङ मेटेरियेल भेलु दं आरो जों थांनाय 2021 मायथाइनि 25 जानुवारि खालि बाउन्डारि कमिसननि सिगांनि चेयारमेन एसे सिगाङाव दहाय बुंखालांबाय जे पिबि भार्मा बिथाङा दिनै गैला रुंसारि जालांबाय दुखुनांथाव दा बिथांखौ लोगो हमनानै जोङो संकष्ट सौदियासिम बड'लेण्डनि बाउन्डारिया सिमाया जानांगौ होननानै जों मेम'रेन्डाम होदों जोंनाव रोखा माखासे मेटेरियेल डकुमेन्टस एभिडेन्स दं दरखार जायोबा जों आइ आफा रायजोआव जों दिन्थिनो हायो दिनै प्रमद बर'मोना मोनसे मिसा खोथा बुंगासिनो दङ डिसि एसपिफोरनि सार्भिसखौलायनो कमप्लिटलि मोनजोब्बायलायनो बिटिसि गभर्नमेन्ट मिसा खोथा 2021 नि माबायाव जानुवारि 2021 नि 19 जानुवारियाव गभर्नरा पार्शियेल डिसि साब्रैनि सार्भिसफोरखौ पार्शियेलसो एसेल' सैसेल'सो जख'नि बिसोरनि सार्भिसखौ बिटिसिआव प्लेस खालामदों नों पार्शियेलसो जेराव प्लेस खालामदों अब्ला बेबायदि सिटुएसनाव प्रमद बर'नि बिटिसि गभर्नमेन्टआ बहा सोरबा डिसि एसपिनि सायाव एसिआर बहा लिरनो हानांगौ एनुवेल कन्ट्रिबिउटरि रिपर्ट बहा लिरनो हाया बिसोरो हानांगौमोनब्ला होननांगौमोन जे कमप्लिटलि एबसलिउटलि डिसिफोरनि सार्भिसखौ बिटिसि गभर्नमेन्टनि आन्डाराव प्लेसमेन्ट होनाय जाबाय होननांगौमोन आरो अर्डार मोनसे ओंखारबावनांगौमोन बे डिसि साब्रैनि एनुवेल जिथु कन्फिडेन्सियेल रिपर्ट एसिआर बेखौ लिरनायनिबो अथरिटि राइट होनाय जाबाय बेबायदि मोनसे अर्डार थानांगौमोन बिदिथ' गैया मिसा खोथा नङै बाङै बाथ्राखौ बुंलाबायनानै बुंदों जे जोंनिया बिटिसिआ बिदि पावारफुल जाबाय इट इज अलमस्ट ए सेपारेट स्टेट होननो नागिरदों दा दिनै जुदि 1000 बा 1200 खानसो जुदि गामि दानजायोब्ला बे आथिखालनि बिटिएडिनिफ्राय मा 600 थाबावगोन बियो नर्थ इस्टार्न रिजनाव गासै 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं आइ आफा रायजो दिनै रावनिबो अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बाउन्डारिखौ दानाखै रावनिबो पावार एन्ड फांसन डिग्रिखौ दानाखै साबजेक्टखौ दानाखै बेनि उल्थायैसो जों नुबोदों जे माखासे स्टेटआव थानाय अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनो मर एमाउन्टनि अट'नमि डिग्रिसो होसिनदों साबजेक्टसो बारायदेरबावदों जेरै एग्जाम्पल हिसाबै जों बुंनो हायो 2021आव कार्बि मोनसे मिलिटेन्ट ग्रुपजों गोदान एकर्ड जादों बे गोदान एकर्ड मथे बिसिनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल रिजार्भेशननि खुनु माबा गैयामोन स्कप गैयामोन
प्रभिजन गैयामोन ट्राइबेलफोरनो रिजार्भेसन प्रभिजनसो सोना होदों माखासे गोबां गोदान एडमिसन साबजेक्टसो सोबावदों खमायाखै बांदोंसो बरन्स जोंनियासो खमायनो थांगासिनो दं दा जोङो बिसोरनो बोसोरनै टाइम होदोंमोन बे बोसोरनै समनि गेजेराव जों नुबाय जोंजोंबो रावजोंबो रायज्लायनोसो गोसो गैया बेखायनो राहा मोनथारै जोङो जे पिआइएल होनायनि गेजेरजों बिटिडिनि हाबखानाय बाउन्डारिफोर गामिफोरखौ हाफोरखौ बासायनो थाखाय मोनखानाय जितु अट'नमि पावार एन्ड फांसन मोनखानाय जे लाइन डिपार्टमेन्ट बेफोरखौ बासायनो थाखायसो जोङो गुवाहाटी हाइकर्टनि मदद लानो जों पिआइएल केस होनो गोनां जादों आइफोर आफादखौ जोंनि जुक्तियाव जुदि जों गेजेन जायोब्ला हाइकर्टआ जोंखौ फेजेनगोन जुक्तियाव जुदि जों देरहायोब्ला बा जों देरहासार जागोन बेखौ लानानै गावजों गाव नांलायनाय मा जानांगौ मा जागोन बेखायनो पार्टिकुलार आं दिनै बे माने रोखायै फिन बुंफिनबावनाय प्रेस ब्रिफिं होनाय समनि गेजेराव आङो पार्टिकुलारलि दुखुथिया सनितपुर जिल्लानि बर' बिदा फंबायफोर दुखुआव गोग्लैनाय बिश्वनाथ जिल्लानि बर' बिदा फंबायफोर आनलिबोदे लखिमपुर जिल्लानि बर' बिदा फंबायफोर सौदिया साब डिभिजनाव थानाय बर' बिदा फंबाय ट्राइबेल बिदा फंबाय देउरि सिउरि दं बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोननि ओनसोल गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनायाव जोंहा खुनु आपत्ति गैया बरन्स जोङो थैथां जुजिगासिनो दं दिनै प्रमद बर'मोनहा बुंगासिनो दं जे सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिखौ सोनो हागोनलाय नङा बहा हागोन सोनो बोसोरनैयाव बिसोर बाउन्डारि कमिसननि चेयारमेनखौ मानो नाङा हायाखै एसे हल कमिसनखौ मानो नाङा हायाखै बिसोरा सिगांनि चेयारमेना थैगुलायलांबायसो जेब्ला जोङो सिगांनि चेयारमेनखौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे दाननायनि थाखायल' मानो खोलाहा फैदों सोनाबहा मानो फैदों सानजाहा मानो दावबायहैयाखै अब्ला बिथाङा खुला खुलि रावै बुंदों जोंहा सानजाहा थांनायनि खुनु माबा गैया खामानि गैया जोंखौ अथराइज खालामाखै जोंनो गोहो पावार होआखै होनदों जोंहा चन्दन ब्रह्म जालाय केबिनेट मन्थ्रि दंमोन केबिनेट मिटिङाव गले गले बे बुंदोंमोन नारसिनदोंमोन जे सानजाहा बेसेबां सोनो हायो थांग्रो सानजाहा सोनायनि बेबस्था खालाम अब्ला खुनु केबिनेट मन्थ्रिया सानजाहा थांहोनायनि डिसिसन होआखै ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा जोंनि आइ आफा रायजोफ्रा मिथिखाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि साननैनि सिगां गुवाहाटीयाव बै समनि आसाम गभर्नमेन्टनि फाइनेन्स मिनिस्टार आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सांबादिक मेल लेंनानै रोखा फंसे बाथ्राखौ बुंखादों जे दा बावैनो साननैसोनि उनावनो बर'फोरजों गोदान मोनसे मोजां गोरोबथा जानो थांगासिनो दं आरो बे गोदान गोरोबथाजों नाथाय बड'लेण्ड रायजोबो जानाय नङा इउनियन टेरिटरिबो जाया आरो लोगोसे बुंबावदों मा যে অনাবৰ ভাইককাই সকলে ভয় কৰিব নালাগে নতুনকৈ হ'বলৈ যে নতুন চুক্তি হ'বলৈ গৈ আছে দুদিন তিনিদিনৰ পিছত অবিভক্ত শোণিতপুৰ জিলা এখনো গাঁও অন্তৰ্ভুক্ত নহয় गोदोनि बोखावजाय सनितपुर जिल्लानि गामि दरसेबो गामि गोदान बे गोदान चुक्ति गोरोबथायाव हाबनाय नङा होनखादों बिनि उनाव 27 तारिख सानैनाव एकर्ड जाबाय दिल्लीयाव चुक्तियाव सहि लाखांग्रोमोनानो प्रेस मिडियानि मानसिनि सिगाङाव बुंबावबाय दिनै गोदान बर' चुक्ति जाबाय बर'फोरजों बे चुक्तिनि गेजेरजों गोरोबथानि गेजेरजों सेपारेट स्टेटबो जायाखिसै इउनियन टेरिटरिबो जायाखिसै आरो अबिभक्त सनितपुर जिल्लानि मोनसेबो गामिया बेयाव हाबा अना बर'फ्रा गिनांगौ गैया बरन्स फुर्तियाव बम गाव पिकनिक जा खुसियाव रंजा बेबायदि होननानैसो बे बुंथिदों आरो बिनि उनाव बिटिसिनि इलेक्सन फैबाय एसेम्बलि इलेक्सन जाबाय बे एखे कलगाउन बे रेकर्डखौनो दामबाय थाबायना दाबो बुंगासिनो दङ बियो कुनु दिन गोदान गामि सानजाहा हाबनाय खोथा गैया दा बे गोथां गासै एभिडेन्स बियो लिभिं एभिडेन्स दिनै हिम्मत दंब्ला मानो लांनो हायाखै बाउन्डारि कमिसननि चेयारमेनखौ बा एसे हल कमिसनखौ आरो बिराद दुखुनांथाव मा रोखोम थगायजाबावदों बे बाउन्डारि कमिसन दानायावबो एनडिपिनि मोनब्रै फेक्सननिफ्रायबो सिगनेचार दंमोन बेवहाय
मोनसे फेक्सननिफ्राय साफा साफा लाबाबोथ' साब्रै मेम्बार हाबनो मोनबावोमोन इउबिपिनिफ्राय सासे थायोब्ला सासे मोनबावबायमोन साबा जाहैबायमोन एबसुनिफ्राय सासे सयजन जाहैबायमोन नाथाय सोरबा नङै बाङै दालिम बाय नामनि मानसि माबा रेड क्रस ससाइटिनि मानसिनो बेखौ सोना होबाय बे सोर बियो बे मानि स्टेक हल्डार बियो बे गोदाननिखौनो स्टेक हल्डार नङा बियो बबे बर' आफादखौ बे रिप्रेजेन्ट खालामो दा बे बाउन्डारि कमिसन दानायावनो कमिटि दानायावनो एखे थगायजाखाबाय प्रमद बर'आ गाज्रि मोननो थाखायल' बे रेकर्डखौ मोसौ लखराबो बुंगोन बोरमा गुमग्रा बुंगोन दाहोना रुवाथि बुंगोन खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा बिसोर जे अत्त' जे पलिटिकेल बे जे माबा आरोखि कनस्पिरेसि बेखौ जोंनि सादा सिदा आइ आफारा जेदा अत्त' गोरलै हमनो हामोसो गोब्राब आरो माखासे लेखा गोरों डिग्रि गोनांफोर सेल्फिस माखासे बर' फिसाफ्राबो प्रमद बर'आ जिखौ मावदों बे थिगखौ मावदों होननानै मददसो होनानै बाथ्रा बुंलाबायनायखौ जों नुगासिनो दं आङो दाख्लैबो खावलायदों 23 तारिखआवबो अलरेडि आं क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे प्रेस मिट आं खुंखांबाय बहाय आं बुंदों नांलाय खमलायनि गेजेरजों खुनु मोनसे जातिनि इस्यु बा जेंनाया सलुसन जाया सोदां जाया जोंनि लास्ट टाइम जुदि बानायनानै सावब्ला जुदि लाब जेबे जाथिया बदलनि जायोब्ला नो प्रब्लेम एट अल आफसोस गैया लाब जागोन माबा नोंथाङा लुबैदों जे प्रमद बर'मोननि जिथु डेन्जारास डेट्रिमेन्टेल पलिटिकेल कनस्पिरेसि डिफेन्ड बर'मोननि जिथु डेन्जारास पलिटिकेल कनस्पिरेसि बे कनस्पिरेसि बे जेनिफ्राय ओंखारनानै फै एबसुनि बर' बिदा फंबायफोर सोरबा नेता दंबा लिडार दङ अफिस बेराव दंब्ला इउनिट लेभेल आनसलिक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेलनि लिडारफोर दंब्ला सान इन्ट्रस्पेक्सन खालाम गेजेराव मा गोरोन्थि जाखो बबेया राइट बबेया रं इउ इन्ट्रस्पेक्ट प्लिज इन्ट्रस्पेक्ट इनटु what kind of blunders or mistake have already committed by Pramod Boro and his company. Sudah, एबसुनि फिलसफि एबसुनि इमेज एबसुनि आदर्शखौ गोथाङै लाखि एबसुखौ दाफोथाय डेफिनेटलि दाखालि आङो 23 तारिखआव मोनसे प्रेस बिज्ञप्ति होदों बेयाव डेफिनेटलि होनदों जे पिएल दाखिल करा सन्दर्भत उल्लेखनीय मुख्यतम বিষয়বস্তু হল তৃতীয় বড় চুক্তির দফা নং 3.1 রোমান 2 সাব ক্লজ 3.1 রোমান 3 সাব ক্লজ 3.2 সাব ক্লজ 3.3 সাব ক্লজ 3.4 ক্লজ নং 4.4 ক্লজ নং 7.2 and ক্লজ নং 8.1 बे स्पेसिफिक मेटारफोरनि सायावल' जों केस होदों दा मा होनदों टु थावजेन्ड 20 28 सेप्टेम्बराव बिटिसिनि नामखौ बिटिआर बानायनायनि नटिफिकेसन होदों गभर्नरा आरो गोदान बाउन्डारि कमिसन दादों बे एखे नटिफिकेसनजों बेजों लोगोसे जुननि 4 तारिखआव मा खालामदों जुननि 4 तारिखआव 16टा डिपार्टमेन्टनि सायाव खामानि मावनो बिटिसिनि साब्रै डिसिफोरनो अथरिटि पावार हगारदों अब्ला लोगो लोगो मा जाबाय बिटिसिनि जुदि इलेक्टेड बडिनि जि पावार एन्ड फांसन बेयो अलरेडि डाइल्युट जाहैबाय बेनि उनाव मा जाबाय 2021 10 जुन खालि बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट आरो बिनि जिथु एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटास बिटिसि बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय गोदान मोनसे डिपार्टमेन्ट दानायनि नटिफिकेसन होबाय क'क्राझारनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा नोगोराव थानाय जि बिटिसिनि हेडक्वार्टार जाय हेडक्वार्टार बिल्डिंखौ 30-40-50 कौटि थाखा खरस खालामना हाग्रामा महिलायाव लुना गालांबाय बे हेडक्वार्टारा भुट बांल'सो जासिगोन बायदिब्ला बेवहायथ' पावार फांसन जेबो थाला बेनि उनाव मा जाबाय लेन्ड मेटारा जेराव अलरेडि बिटिसिनो ट्रान्सफार साबजेक्ट जाखाबाय 7.2 बिटिआर एकर्डनि क्ल'जआ मा होनदों बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गभर्नमेन्टनि हा खास दं वाटार बडिज दं रिभार एन्ड एरियाज दं
गोथैसालि दं बेफोरनि कमप्लिट कन्ट्रलिं अथरिटिया स्टेट गभर्नमेन्ट लांफिनजोब्बाय डेट मिन गावसोर बेवहाय इन्डास्ट्रि गायसंफैयो ना गुबुन नन ट्राइबेल मानसिखौ लाबोनानै बेवहाय कल'नि बानायफैयो आसामनि गोदान एनक्लेभ करिडर बिसि डेन्जारास बे आरो लोगोसे मा खालामो 2021 जुलाइ दाननि गेजेराव बिटिसिआव जेराव लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटारा ट्रान्सफार जाबाय बिटिडिआव मोनब्रै जिल्लायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बै ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव एसे हल नेपालिफोरखौ गरखा जेनेरिक टार्मजों प्रटेक्टेड क्लासाव सोनायनि नटिफिकेसन अलरेडि होबावबाय आरो अब्ला बिटिसिनो होखानाय पावार एन्ड फांसन साबजेक्टआ बहा थागोन बायदि बिनि उनाव मा जाहैबावबाय नभेम्बरनि 22 तारिख 2021 मोनब्रै जिल्लानि साब्रै डिसिखौ सेक्रेटारि रेंकआव आपग्रेड खालामबावबाय अब्ला बे लाइन डिपार्टमेन्ट जथ' सेक्रेटारि दंमोन 40टा डिपार्टमेन्टनि बे डिपार्टमेन्टेल सेक्रेटारिफोरनि पावार एन्ड फांसना मा जागोन आरो बे डिसि साब्रैया जे सेक्रेटारि रेंकआव प्रमसन जाबावबाय बिसोरनि पावार एन्ड फांसन बिसोरनि एक्टियारा मा जागोन क्लेश जागोन दा डेफिनेटलि बिटिसिनि सेक्रेटारिनि नर्मेल माबा सेक्रेटारिसफोर आरो बिनिफ्राय डिसिफोरखौ प्रमसन होनानै सेक्रेटारि बानायो क्लेश डेफिनेटलि फैनोसै बिनि उनाव मा फैबावलायबाय नै 2021 26 डिसेम्बर खालि सिगांनि चेयारमेन बाउन्डारि कमिसन पिपि बार्मा थैलांबाय जेब्ला बिनि जायगायाव गोदान सासे चेयारमेन होलायबाय बिथाङा जाबाय डक्टर आशिष कुमार भुटानी आइएएस अफिसार बियो दा बिथांखौ जेब्ला चेयारमेन गोदान होबाय बिनि नटिफिकेसन लेंगुवेजआ नायदो इन पार्सेल नटिफिकेसन अफ द आर्लि नटिफिकेसन issued by Nong TAD BC /227/2030/54 dated 29 September 2020 and consequent upon the demise of the incumbent chairman Sri P.B. Barma, I retired Dr. Ashish Kumar Bhutani as principal secretary to the government of Assam is hereby appointed as chairman of the meaning was BTR हाबनाय गामिफोरखौ दानखौनो सोलायनोसो अल्टार खालामनोसो होननानै गोदान चेयारमेनखौ थिसनबाय अब्ला इनक्लुसिभनि लेंगुवेजआ बहा थांखो बहा गोमाखो बेसे डेन्जारास बियो आरो दाना नेक्स्टआव फैदोलाय 2022 नि 13 जानुवारि खालि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार हरबाय सनितपुर जिल्ला आरो बेनिफ्राय बिश्वनाथ जिल्लानि डिसिफोरखौ अर्डार हरबाय जे 8 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोननि जिल्लानि सिङाव थानाय जे रेभिनिउ सार्केलफोर बे रेभिनिउ सार्केल मोनब्रैनि सिङाव थानाय बर' कचारि डमिनेटेड गामिनि लिस्टखौ 8 फेब्रुवारिनि गेजेराव आसाम गभर्नमेन्टनो हरनांगौ मानो हरनांगौ जे बर' कचारि अट'नमास काउन्सिलावसो सोनोसै नाथाय बिराद रिएक्सन जाबाय बेखौ लानानै उनाव बे नटिफिकेसन बे अर्डारखौ आरो बेनिफ्राय उइथड्र खालामनाय देखायनानै आथिखालाव नांथ'ला होनबाय बेनि उनाव मा जाबाय फेब्रुवारिनि 22 तारिख खालि जोंहा उरखाव बर' ब्रह्मआ आथिखालनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि बिथाङा सम्भब मिनिस्टार इनचार्ज खोमा बिथाङा तेजपुराव थांनानै सनितपुर जिल्लानि डिसिनि कनफारेन्स हलाव बे मोननै जिल्लानि बर' फिसाफोरखौ लेंहरदों जानांगौ एबसुनि लिडारफोर दं प्रमदफोरबो दं मा खालामदों जाहैबाय जे नोंथांमोननि गामिफ्राथ' रेकर्डआव गैफेरा बेखायनो पन्सायत राज सिस्टेमावसो नोंथांमोननि गामिखौ सोगोन बेखायनो पन्सायत राज सिस्टेमाव सोदो दिनै दा बेवहाय भाइटेल मोनसे कुइसन सिखारदों पन्सायत राज सिस्टेम दागैसो दावहा नांनायनि बर'फ्रा अट'मास थैबाय गहपुराव खेबनै गेजेर मासाखा जाबाय 1983 1989 खेबनै गोजौ 500नि बारा बर' फिसाफोर थैखांबाय बेवहाय बिसोर लासिंसिं बिसोर थगायदों बिसोर दा उल्थाय बुंगासिनो दं सानसुमा खुंगुरमोना गुवाहाटी हाइकर्टआव पिएल होनायनि थाखायसो लायनो सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि लखिमपुर जिल्ला आन्ध्र लखिमपुर जिल्लानि बर' गामिफ्रा हाबथारसिगौमोन हाबना मोनला हाबनाय नंला आरो बुंबावदों जे रन्जन दैमारियाबो गथानसैमोन जेलनिफ्राय
सानसुमा खबर फेल होबाय नालाय दा थाबथा जुमसै बे बोसोरनिखौ मा खालामो बिसोरो जोंथ' बिखाफोरजोंनो बुंनो हायो बे प्रमद बर'मोना दिपेन बर'मोना गबिन्द बसुमतारी मोना बे रन्जन दैमारिमोनखौ जेलनिफ्राय बिसोर बख'नायनि बिसोरहा मतलब गोसो गैया बिसोर गिनाय दं पलिटिकेल गिनाय दं रन्जन दैमारि जेलनिफ्राय गना फैब्ला बेखौ जों लिडार बानायनानै बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ बानायनोमोन रायजोफ्रा बेखौ गिनायसो दं जों बुजिनाय मथेब्ला आंहा फोथायनाय दङ जोंनि एनडिपिनि बिदा फंबायफ्रा खुनुदिन भुल बुजिनाय नङा आरो भुल बुजियाखै हमदांनो हादों सोर असे सैथोजों खामानि मावदों सोर मिसा खोथा बुंदों सोर थगायदों दा बेखायनो आङो खावलायबावनो लुबैदों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला आरो आन्दिबिदत लखिमपुर जिल्लानि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ बे दिपेन बर'मोननि सोरबा प्रमद बर'मोननि मिसा खोथा बुंनायजों जाहाथे लामा जाहाथे आन्दायहोजाया बबे सान बबे हर बबे सैथो बबे असैथो बेखौ जाहाथे बिदानै बे आबेगजों दाथांथों इमसन हुइमजों दाथांथों जों बेदिखौ थांब्लानो आल्टिमेटलि जों देरहागोन दं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि डिजाइनेसनखौ माबा सिअ ना माबा लिरनांसिगौनो आरो जेसेबां सेक्रेटारि दं बे एडिसनेल सिअ बा एसिस्टेन्ट सिअ डिपुटि सिअ बेदिखौनो जालांजोबसै सिअआ बहा थायो आइफोर आफाफोर सिअआ थायो जेनेरेलि प्राइभेट कम्पानिफ्राव सिअआ थायो नर्मेल डिस्ट्रिक्टफ्राव जेराव जिल्ला परिषद थायो आरो बे सिअआ माने एसिएस पासफोरखौनो होलाङो एडिसनेल डिसिनि रेंक गाहाय रेंकनि बुङो गोदो बुङोमोन इएसए एक्सट्रा एडिसनेल एक्सट्रा कमिशनार दा एडिसनेल कमिशनार होनना बुङो दा बेबायदि मानसिखौसो सिअ होननाय जायो लासिं सिं सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएएस पास जानाय मानसिया बेयाव सिअ जानो सोर फैगोन जायनि थाखाय सम्भब सिगांनि जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन बे थांबाय बिसोर दा गोदान सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि फैदों रायजोफोरनि सिगाङाव आफस'स खालामना बुंनाय खोनादों जों আপোনালোকৰ বিটিচি অনেক ডাঙৰ আছিল কিন্তু সেই বিটিচিটো এতিয়া লাহে লাহে ইমান সৰু সত হ'বলৈ গৈ আছে होननाय खोथा बुंनाय जों खोनादों आरो नंगौना नङा जों मिथिया नंगौबाथ' बिराद दुखुनांथाव बिथांमोनजों दुखु मोनफैदों असे खोथाफ्रा बे आरो स्लिपसो हरनानै बारान्दायाव नेबाय थानांगौनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ आरो बे बिटिआर एकर्डनि डिफेक्टआ बबे मोनसेया गोदो गोदाय बिटिसिनि चिफ डिपुटि चिफ आरो बिटिसि एसेम्ब्लिनि स्पिकारा केबिनेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल मोनदोंमोन रेंक एन्ड स्टेटास मोनदोंमोन गुबुन गुबुन इएमफ्रा स्टेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल स्टेटास मोनदोंमोन दिनै प्रमद बर' सिएमनोल'सो होदों प्रिन्सिपाल जोंनिया चिफ बड'लेण्ड ओनसोलनि चिफ गभर्नमेन्टनिबो चिफ मा सिएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बेथ' गाहाय रेंकनि चिफ गुबुन गुबुन जिल्लानि डिस्ट्रिक्ट काउन्सिलावसो सिएम होनना बुङो जोंनाथ' चिफ दा बे मोनखानाय जे पावार एन्ड फांसन जे रेंक एन्ड स्टेटास जे प्रट'कल बेखौ एखे फाहायना लानाय जाबाय हाबुरि नोंखौ सारायनो बायदिबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फरगेट एबाउट प्रिन्सिपाल सेक्रेटारि इभेन बबेबा लाइन डिपार्टमेन्टनि डिपुटि सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि आन्दार सेक्रेटारि सारा होनांगौ जानो हागौना नोंहा प्रट'कलानो गैयाब्ला दा सिंनि डिफेक्टफ्रा बेफोरनोब्रा दा बेफोरखौ बुंब्लासो लाजियो